Nataniko. Nisim bisang jenisim. Halo logofer, ang dinay nintang sigang moनसे भिडिअ लाबोनो थाखाय आखायाव लाबाय बेनो जाहैबाय गगामुख दख'रा दुलाराय बाथौ गौथुमा नोलोबारि आलायखुंग्रि बाथौ थानसालियाव मोनसे सावरायनाय लानाय जादों थ' बेहाय मोननैसो आयदाखौ लानानै गौथुमा लेंनाय जादों आरोना बेवहाय बाथौनि बिखय मोननैसो सावरायनाय जागोन मा सावरायनाय जायो दा आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै बेखौनो आंनि दिनै नोंथांमोननि सिगाङाव देखायनो होननानै नैबे गोदान मोनसे भिडिअ फैनाय जाबाय आरोना थ' नायलांबाय थादो दसे उनाव नैबे गेटखौ अपेनिं खालामसिगोन अपेनिं खालामग्रा माबायाव मोनफैथ'वाखै आरोना मोनफैबानो दसे थानानै अपेनिं खालामसिगोन टाइमा एसे लेट जाबाय मानो होनबा गोजां बोथोर नालाय बयबो थाब सिखारनो हाया ओंखायनो एसे लेट जाबाय थ' नैबे दसेनि उनाव आं देखायलांबाय थानोसै बेखौ नायलांबाय थादो मानसिफ्रा दासो फैगासिनो गारिजों सोरबा टम टमजों फैदों सोरबा माजों फैदों बाइकजों दोनबो जादों सोरबा थाबायबोदों फ्राय रेडि जाजोब्बाय आरोना मात्र अपेनिं खालामनांसिगौ अपेनिं खालामखांनायनि उनाव हाबाफारि बायदि गासैखौबो मोनफा मोनफा बेखेवसिगोन दिनै मात्र बेखेवनायनि माबाया बांसिन नालाय बेनिफ्राय बेखेवबोसिगोन आरोना दासो फैहांगासिनो नै दासो अपेनिं जायाखैना सिङाव हाबलांगासिनो बिसोरो होद बलंगाया मा अपेनारानो दाबो दा बेखेवगिरिया एकदम बिराद लेजि नै दासो एकदम गारि गोनांलाय मानसिनो एसे लेजिबा बोरैयानो बेखेवगिरिया बिथाङा नैबे सौबायना एसे बहुद देरि जाबाय टाइमा बेखेवगिरिया बहुद देरि जाबाय नालाय ओंखायनो माने बेखेवनाया एसे देरि गासिबो रेडि जाखाजोब्बाय माबा खालामसिगोन जाहैबाय सोरखौ मोनथाय बिमाया सोरखौ मोनथाय लाहारिया सोरखौ मोनथाय नायदो थाबाय बेखेवनो रेडि जाबाय आरो
भारतीय जनता पार्टी दिनै बिथाङा सेक्रेटारि नेहाथारि बिथांखौ जोङो सिनायथि होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों जोङो बरायहोनो सानदों दा बेनिखायनो बरायनो थाखाय गुरै खावलायबाय जोबोद जोबोद साबायखर जोंहा जोबोद खाफाल गोनां दिनैनि समाव जोङो गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरखौनो जों दिनै लोगो मोनदों थ' बे गोथार जे हाबाफारिखौ बेखेवनाय आइ आफा बिदा फंबायमोन गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय माबा मोनसे गोरोन्थिफोर जायोबा निमाहा सिगाङावनो बिनाय जाखाबाय धोरोमखौ लानानै जोङो बेफोरखौ लानानै जोंहा गोख्रों मोनसे बर' हारिया सिनायथि दङ बाथौ धोरोमा बिनि थाखायनो आंनो जोंनि गासै बाथौ धोरोमनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ गासैखौबो गुरै खावलायो जे जोंनि धोरोमखौ आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन गोजौआव लांनो थाखाय जों बयबो नाजानांगोन बयबो जोङो गोसो गोरबोजों खामानिखौ मावलांनांगोन आङो बाथौ धोरोमनि सासे मानसि आङो ब्रह्म लिरो खिन्थु आङो बाथौ धोरोमनि मानसि आं बाथौ धोरोमखौ मोजां मोनो जोंनि धोरोमखौ लानानै आंहा गोग्गानाय दङ मानो होनबा जोंनिया बाथौ धोरोमनि दामनाय देनाय खाम सिफुं जथा मोसानाय मुसुरनाय गासिबो जोंनि बर' हारियाव हारिमुआव लोगोसे हाबफानानै दङ आरो गोख्रों सिनायथि जोंहा बेवल' नङा गासै zaman जोंनि इन्डियायावनो बयबो सिनायजोबो जे बर'आ मोनसे धोरोम दं बे धोरोमा जाबाय बाथौ धोरोम ख्रिस्टि मोसानाय दामनाय देनाय खाम सिफुं जथा बेफोरखौ लानानै जोंहा गोग्गानाय दङ बिनि थाखायनो आङो जोंनि बाथौ धोरोमनि रायजो राजाफोरखौ जाहाथे जोंनि धोरोमखौ आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन जाबानाय खालामनो थाखाय तारमाने खामानिखौ मावलांनो थाखाय आङो बयबो रायजो राजा आइ आफाफोरखौ गुरैयै खावलायो आरो मोनसे गिदिर खोथा जोंनि बाथौ धोरोमा आं नुना मोनदों तारमाने माखासे तारमाने जोंनि गामिफ्रावबो बांद्राय माबा गोसो होनो नागिरलायो आं एसे नुयो आरो जाहाथे बिदि जानाङा जों धोरोमखौ लानानै बयबो आगान सुरनानै आग बारायनानै खामानि मावलांनो नांगोन आं बारा गोबाव बुंला आलुबो बिराद खामानि होयोना जेरावबो सालु आलु होननाय बायदि जेरैबो सालु जोङो जोंनि दा दिनैनि हाबाफारिनि गाहाय सायनासालि बे सायनासालिखौ जोङो बेखेवनानै लानाय जाबाय दा बेखौ जोंनिसिम बेखेवना होनायनि थाखाय जोंनि सोमखोर ब्रह्म बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो लोगोसे सोरजिगिरि नुवाथारि अबंलावरि बोराइ बाथौआ बिथांनि न'खर आरो एबार थामथि हाबाफारि हिसाबै एबार जामुंसालि बेखेवनाय दङ गोसोखां नगेन गयारि गोसोखां जामुंसालि बेखौ बेखेवगोन दानिया आफादगिरि नलबारि गामि पन्सायतनि बिथाङा जोंनि गेजेराव आलासि बिथाङा जोंनि गेजेराव सौफैखाबाय दा बेनिखायनो बे बेखेवनाय हाबाफारियाव गासैबो माइनाव लाइमोन गागि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय
आरो लोगोसे बेहाय बिथाङा बेखेवगोन बेनिखायनो बिथांखौ जोङो सिनायथि होनो नागिरदों आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ जों बरायनो नागिरदों बेखौ बेखेवनानै होगोन बे जामुंसालियावनो जोङो दिनै आरो साननैनि हाबाफारियाव जोंनि गोथारै बाथौसा लाइमोन गासैबो बेवहायनो जोङो गगामुगनि बाथौ सिबियारि मानगोनां आफामोन आइमोन आरो बान्था आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन आरो गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय आइमोन आफामोन बिब' बिनानावमोन दिनै आङो मानगोनां नगेन गयारि गोसोखां जामुंसालि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आंथ' धोरोमनि सोमोन्दै बारा मिथिया। धोरोम होनोबाथ' जोङो गोदोनिफ्रायनो मिथिबोयो बर'नि गुदि धोरोमानो जाहैबाय बाथौ। जोङो धोरोमखौ थांनानै थानायाव धोरोमखौ नांगौ जेरै फरायनाया जेरै गोनां मानसिनि जिउआव धोरोमाबो मोनसे गोनां मानो होनोबा धोरोमजोंसो जोङो सैथो खौसेयै गोसोखां नगेन गयारि जामुंसालि बेखेवनाय बे जामुंसालि बेखेवनायखौ जोङो आबुङै मावफुंनानै लानाय जादों। बेनिखायनो बेखेवगिरि बिथां दिनैसिम बेखेवना होनायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो बे बेखेवनाय जोबनायनि उनावनो जोङो आरोबाव जोंहा मोनसे बेखेवनो गोनां दंबावो बे जाहैबाय